नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरिनि साहा नैबे उल्टापालनि रेन्ज ओनसोलनि हाग्रा सेरनि सावथालफोर थानाय हादाननि गामि लुंसुं होननानै बुङो बे जायगाखौ। नैबे हाग्रा ओनसोल बेजोंनो सिद्दा फैनानै आं बे जायगाखौ नायफैदों दिनै दान्दिसे। बे जायगाखौनो इभिकसन खालामगोन होननानै रायलायबाय थादोंमोन, नाथाय इभिकसनथ' खालामाखै। बेवहाय न'फ्रा ओरै गोजान गोजान दंजोबो, नैबेबो न', बैबो न', आरो हौरै गोजान गोजान नुहुरदों थिंनि न', बेफोर गासिबो सावथालफोरनि न'जोब। बै हाग्रा जिं जिङाव दंजोबो, आरो नैबे गासिबो गामिनि बिफां लाइफां दंजोबो। नैबावबो न'खर दंजोबो, बेयावबो न'खर दंजोबो। ओरै सानजा जाहैबाय, बे सानजाजों थाङोबा मोनगोन। आरो नोरैहाय साहा जाहैबाय, बे साहा जाहैबाय हाग्रा सेर सेरनिनो सावथालफोरनि हादान गामि। जायखिजाया ओरैनो शुटिंआवसो फैदोंमोन आं, लकेसन नायनो नामावनो बेवहाय दान्दिसे फैनानै जायगाखौ नायफैबाय आं। खोनाबायल' थायोमोन सावथालफ्रा गोबां बेवहाय हाग्रा सिफायनानै थाफैदों होननाय, बेखौनो आं दिनै नायफैदों। ओरैनो शुटिंनि लकेसन नायथावथाव, दा नंमारगौ जायगायाथ' हाग्रा सेरानो, आरो हाग्रा सेर माने बे हादानानो, बेवहाय बिफांनि मुराफोरबो दंजोबो। हरैहाय साहा ओनसोल, चिरांनि ओरै साहा ओनसोलथिंजायथ' बर'फोरखौ इभिकसन खालामजोब्बाय बांसिनानो। दा बेखौबो इभिकसननि लिस्टआव दं होनदोंमोन, नाथाय दासिमबोथ' इभिकसन खालामनाय जायाखै। माथो नटिसबो हरदों होननानै बुंदोंमोन बे ओनसोलाव, सावथालफोरनियाव, बे एरियानि गामि ओनसोलफ्राव। नाथाय दासिमबोथ' जेबो इभिकसन खालामनायनि खौरांथ' मोननाय जायाखै, आरो खालामाखै बेवहाय। मोजाङैनो दंजोबो बिसोरो। हाग्रायाथ' लांदां जाबायानो। नैबे लामाजों ओरै थाङोब्ला सिद्दा बै बिसमुरिनिफ्राय सरलपारा थांनाय लामाखौ मोनहैयो। बे हाग्राया बिनिख्रुइ 3 किल'मिटारसो जागोन। हाग्रा थांनानै बै लामाखौ मोनहैगोन। गामि गेजेराव हाबथ'नाय जायाखै आं, ओरैहाय गामि गेजेर दङ। आं जायखिया हाग्रा सेराव फैनानैल' बे गामिखौ खेबहरनाय जादों। बेजों थांबाय थाबानो मोनगोन माखासे गामि बिसोरनि।